नै लोगोफोर आंहा सानजौफुनि ना एवलायबाय जोगोनारजों जानो थाखाय जोगोनारखौबो हानानै लाखाबाय नाखौबो खावसे खावसे एवफ्रामनो नागिरदों लोगोफोर नै एवफ्रामगासिनो आरो नै लोगोफोर बिथिंजा खांख्लर ओमफ्राय फान्थाव दङ बाजारनिफ्राय लाबोदोंमोन आरो ओमफ्राय आलु ओमफ्राय नैबे आइसक्रिम बोथोरा जा गरम ना ओंखायनो आइसक्रिम जानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै थाइजौबो दं पियास बोथोरानो जा गरम ना लोगोफोर ओंखायनो थान्दा थान्दा आइसक्रिम जानानैसै लोगोफोर नै लोगोफोर दायो आंना नाया मोनजोब्बाय आरो एवफ्रामनानै लाजोब्बाय आङो ओमफ्राय ना एवनाय थावआवनो पियासखौ एवफ्रामग्रोनानै जोगोनारखौ एसे खामफ्रामहोनानै लाग्रोनोसै आं पियासखौ नायाबो माखासेया गेब्लेबाय एवनानै दोनदिया आङो ओमफ्राय नै एसे मोजां जादों आरो ओमफ्राय जोगोनारा नै पियासआ खामखांबा जोगोनारखौ हरनोसै आङो लोगोफोर नोंसोरनि ओंख्रिया मा माया फेभरेट लोगोफोर आलुआ आंनि फेभरेट ओंख्रि आरो जा गोथाव मोनो आङो जोगोनारजों आलु मटर बेफोरबायदि होनो मोननांगौ आरो दा आं नाजों संगोन आरो आलु जोगोनार बेयो आंनि फेभरेट गासैखौबोथ' मोजां मोनजायो फेभरेटआनो गासैबो ओमफ्राय जिखुनु आं आलुखौ बांसिन गोथाव मोनो आरो जोगोनारखौ संख्रि एसे हरबाय आरो दा एरना होबाय दाइखौ दसे खोबनानै मोजि होनोसै लोगोफोर वाव नै लोगोफोर आंना ओंख्रिया हारसिंनो जा आराम जबनानै रेबना थाखाबाय आरो दायो आङो दै होनोसै जा मोजां मोनखादोंहाय लोगोफोर दै होनोसैहाय जबखाबाय जा टेस्टि जाखागोन खोमा लोगोफोर जा टेस्टि जानायबा हामगौमोनहाय जोगोनाराथ' टेस्टि जाखायो जा टेस्टि जाखाबाय नाखौ होनानै होनोसैहाय लोगोफोर नै नाखौ होनोसै ओंख्रियाव ओमफ्राय मोनबाय थाथोंसै ओंख्रिया गोदौबाय थाथोंसै नाखौ हरबाय आङो गेसखौबो फिसा होदोंमोन नालाय गिदिर होनोसै दसे जाखोफ्लानोसै नै लोगोफोर दायो आङो आलुखौ होनानै होनोसै आरो गोदौबाय थाबायहाय ओंख्रिया जा कालार जाखादों माथो ओंख्रियालाय खोबनानै होफिनसै आं दसे मोनबाय थाथोंसै ओंख्रिया स' लोगोफोर नै दायो आंना ओंख्रिया मोनबाय जा गोथाव टेस्टि जाखाबायना लोगोफोर